बावखुंग्रि हाजोआव फर्स्ट टाइम दा ओंखारलांगासिनो माने गोजौनिफ्राय फैबाय आरोना माने खेबसेयावनो गाखोजोबनो हानाय बायदि जाखाबाय थ' दा गाहायथिंजाय थांफिनगासिनो आरो बेसेबां टाइम लागोन मिथिला ओंखारलांगासिनो थ' भिडिअ नायलांबाय थायोब्लानो जाबाय आं दिन्थिलांगासिनो ओरैबायदि गोजौखा माने जायगाया जोङो दा ओंखारलांगासिनो एकदम मेंनाय मोनबाय माने आयु ओरैबायदि माने ग्रुं ग्रुंखा आरोना थ' गाखोनाया इमान माने इजि नङा बिराद खस्थ' मोनो माने आथिं आखाइ ओरैबायदि ख्रुब ख्रुब मोनजोबो आरोना बडिफोरखौ ओरैबायदि गोजौ अयभास गैया नालाय नै ओंखारलांगासिनो दङ गाखोगासिनो सोरबा सोरबा बेबायदिनोसै आरो बिराद मेंनाय मोनखायो माने ओरैबायदि गोजौखा सोरबा सोरबा माने गाखोलांजोबनो हाया थ' गिदिंनानै फैफिननो गोनां जायो आरोना बेबायदि अबस्था उपाय गैया दा गोजौआ गोग्लैलाबायो आरोना थ' बेबायदिनो एकदम ग्रं ग्रं नालाय जायगाया बिराद खमायसा गाखोबोगासिनो मानसिफ्रा नै ओरैबायदि फालो फालो गाखोबोगासिनो हानायफ्रा गाखोलांबाय थासिगोन आरो हायैफ्रा गिदिंनानै फैसिगोन आरोना बिराद गोजौ आं हले एकदम माने गाखोजोबनानै ओंखारबोथारबाय माने गाखोनो होननानै फैखानाय नालाय थ' बिनि थाखायनो गाखोथारबाय आरोना फैगासिनो luar nukai